हाबाब आयु आं साननै गैयावनो मा जानानै दङ न'खराव आयु अलमबारा गोरजिया थाहैबाय मोनजाखैना मोनलोङाखैमोन बेलाय मा गैयामोन बेहालाय मा नांगौमोन बेनोलाय मानो थाहैखो बेलाय आं मानो आइनो खोन्थायाबानो जायोमोन आं ओरैनोबा आइनिया प्रेसार दंखायो दा प्रेसार जाखांनानै बोरैबा जाबासो आंबो दे आरो साननैसोनि उनाव लासैनो खोन्थाबाबो जाथारोमोन बे अलमबारा फनबो थिखा बियो फनबो थिखा न' ओंखाम मोनजायाखैमोन बे सैमाया साला न' ओंखाम मोनजायाखैमोन न' हा-हु गैयामोन गोरजिया थाहैयासो ओंखाम मोनजाबाय बियो हा-हु मोनबाय बिनिखायनो साला बिमानि फन हरनायखौबो थिखोबावाखै खनसे हरबावनि र' आं हेल' खोनादोंना औ खोनादों बबेयाव दङ माला फैगोन न'आव आइलै आंखौ लांफैदोलै आयै हा आंखौ लांफैदो बोरैथो थाङामोन बोरैथो फैनो हाया जाखो आरो मा खिजानो मा खोथानि मा बाथ्रानि आं मिथिया हसिया मा गोरजिया थाहैनाय मा खोथा बेलाय मान गैया सनमान गैया न' जानो लोंनो गैया ना हा-हु गैया ना मान सनमान गैया मा नांगौमोन नोंनो मा थोआखैमोन बेबायदि गोरजिया थाहैनो आयै बे कारिश्माखौ लानानै आं जोबोद पस्तायबाय आयै जोमैयानो मोजांमोन हारसा हिन्जावा एसेबो मोजां नङा आयै बर' हिन्जाव बिदि जाया हारसा हिन्जावफोरा आयै आंखौ कारिश्माया लाना फैनानै जोबोद खामानि मावहोदों थुरसि सुहोदों गावनि गाननाय जोमनाय जि सुहोदों न' साफा खालामहोदों आयै गावनि आथिं आखाइ मालिस खालामहोयो आयै आंखौ लांफैदों आं बेबायदि जायगायाव थानो हाया मोनथिखाया नोंहा गोरजिया थाबा माबायदि खालामजायो बेखौनो नागिरनो थांदोंमोन दा मा खि जानोथो थाङा नोंलाय मोनथियालै आयै बोरै फैफ्रांखो आयै आं दा थांनो आखायाव थाइसेबो फैसायानो गैया आंना मबाइलखौल'सो जेनथेन मोनो आङो मबाइलनि अनगा आं जेबोखौनो मोना आयै ना फैसा ना मा जेबोखौनो मोना नोंखौ बेबायदि आखल खालामहैदों आंथ' बेखौ मोजांसो बायदि सानदोंमोन बेबो बिदिसो जेयानो जाया नों दिनैनो फैनांगौ न'आव मा जादों आयालाय सोरजों नांलायहरदों ना आफाजोंसो नांलायहरलायबाय आं दिनै बोरै सहैनो आयै आखायाव थाइसेबो फैसायानो गैयाबा खोनासं नोङो मोजाङैनो नोंना मबाइला गुगोल पे दंखायोना गुगोल पे औ दङ आयै दङ नोंनि एकाउन्टाव आं फैसा सोना हरगासिनो आरो बे खोथाखौ नोंनि हिनजावनो दा खोन्था औ जागोन आयै नों बिदिनो खालामहर आं खोन्थायालासे सिरि आं बिदिनो खारखोमा लांनोसै आं माबा मोनसेब्लाबो खालामनानै थांनोसै आयै नों फैसाखौल' सोनानै हरदो दे दोननोसै दे हरगासिनो आं मा जादों सोरांस्रि दे बिहामजोफोर नोंसोरो न'आवनो थाथ' दै र' आं ओइ मिजिंनियाव थांनानै फैनि मिजिंनाव माबा मबाइला गुगोल पे ना मा दङनो बिनिजों फैसा ट्रेन्सफार खालामना हरनि आं बे सैमा भुटानाव मालाबाबो गावनि खर'नि मेलेमजों खामानि मावा बिसोरो गावनि खर'नि मेलेमखौ मालाबाबो बाहाया बिसोरो सब समाय मालायजोंल' दैदेनजायो गावनि मेलेमखौ बाहायाब्ला बिदिनो मालायजों दैदेनजायो बिनिखायनो गावनि खर'नि मेलेमखौ एसे बाहायनानै मानसिया गावबो दैदेननो नांगौ मालायजोंल' दैदेनजानो नाङा गावबो मालायखौ दैदेननो नांगौ हायोब्ला बिसोर गथ'फोर उन्दैयाव मा जाहोआमोन आङो खर'आव मेलेम दंमोन ना गैला माबा आया सोरजों नांलायहरदों माबाहाय जोमै अलमबारा दे कारिश्माजों बोनानै लांजाबाय फारसेनिफ्राय खामानि थोनजाजोबदोंनो थुरसि सुनाङोनो जि सुनाङोनो माबा आथिं आखाइबो मालिस खालामना होनाङोनो आरोना कारिश्माजों फारसेनिफ्राय लुथिना लाजोबजाबायनो जेबो गैलानो आखायाव मबाइल गंसेल'सै ना थाखा फैसा ना बेंक एकाउन्ट ना माबा मोनसे फाइल ना माबा मोनसे डकुमेन्टस जेबो गैलानो लाजोबजाथारबायनो बिदिनो मोननांगौ आंखौ फाथैलाय बिसिग्राया बिदिनो मोननांगौ आंखौ लाखिलायाखैमोन ना बियो आंखौ मोजां नङा होननानै हारसा हिन्जावासो मोजां होननानै आंखौ न'निफ्राय आया खानाय हमै बुद्रु न' बाहेर खालामब्लाबोथ' बियो जेबो होनाखैमोन ना मोजांसो मोनदों आं खालामजाबावनांगौसोमोन आं गोदो गोरजिया थानो लिङोमोनब्ला आं जोबोद थाङामोनथ' बियो मालाय दा हारसा हिन्जावजों थांनानै हारसा हिन्जावजों मोनजादों दा मालाय गोथावनो नों मानो बिदि बुंखो नों मोजांसो मोनदों नामा मोजांबो मोनाखै दुखुबो मोनाखै आंहालाय बेनि सायाव माबा मोनसे जानो आंलाय सेरखाय सोरांस्रि नों गेसाव माबा मोनसे जानानै फैदों ना मोनामदों माय गड नङा माथो नंखागौना आंनि खर'आनो खामानि होला र' नों थाथ' दे अलमबारा न'आव फैफिनसिगोन अलमबारा न'आव फैफिनोब्लाथ' बे आंखौ नुथारगोन आं बेखौ नुथारगोन माबायदि थानांगौ जाखांलाय बेयावलाय जेयानो जाया बे फैबालाय माथो जानो आंखि बेखौ माथो होगोन बेनिया बे आंनिया आं रावजोंबो जेबो लोब्बा गैया अखोरां बबेयाव दङ नोङो बबेयाव गेलेनानै दङ माथो बेयावबो गैया बेलाय आफा अखोरां बिमा बिफाया लिङोब्ला नों मानो थाखोमायो आफा अखोरां थाखोमानो नाङा फिसा ओरै फैलाय
आंनि माथो खोनानानै थाखोमाखादों बियो। हो? गैया माथो मानसियालाय। ओइ बिफा! बिबाहाय! फिसालाया गैया न'आव। फिसालाया बहा थांखो खबर गैया। आंनि फिसालाया गोमाबाय, न'आव गैया। आयै आंनि फिसालाया बहा थांखो? आंनि फिसालाखौ गासैयावबो नागिरजोब्बाय आं। रावबो नुवाखै, रावबो मिथिया होननानै बुङो। आंनि फिसालाया गोमाबाय। अखोरां फिसा! सोर लांखो आंनि फिसाखौ? न'आव गैया आंनि फिसा हौवाया। आंनि फिसा हौवाया गोमाबाय। ओइ बिफा! बिहामजो, मा गाबनाय जाखो? आयै, आं नोंखौ बुंखादोंमोन ना, सोरांसि बिखुनजो गोमानायखौ आं नागिरहैनो होननानै, नों फिसौखौ नाय होननानै। फिसौआ बहाथो? नोंनि फिसालाया आंजों थानोनो नागिरला दाना। आंजों थानो नागिराखायनो बिफानो गथायनानै आं बाहेरायाव थांदोंमोन। बिफाजों गैया बे। बिफाया बुङो बिबैजों दं, बिबैया बुङो बिफाजों दं। आंनि फिसा हौवाया गोमाबाय। बबेयाव थामारखोथाय बे गथ'आ? गासैयावबो नागिरजोब्बाय आं, गैमाला। आंनि फिसालाया गोमाबाय। बे आइखौ बुंखादोंमोन आं बेनिखायनो फिसौखौ मोजां नाय होननानै। रागा जोंनो नाङा, आंखौ बुखिनो नाङा। नायनो गोनां दायित्वआ सोरनि बेखौ मिथिग्रो। बिमा बिफानि ना बिबैनि? सिरि था नोंसोरो। नोंसोर बिमा फिसा सानैबो एखे। माबा मोनसे जाबा फिसालाया बुंगोन बिमाखौ, बिमाया बुंगोन फिसालाखौ। सानैजोंल' फाथायलायबाय था नोंसोरो। आरोथ' जेबो गैला। मानोथो नोंसोरो बिबै जादों? मानोथो बिफा जादों नोंसोरो? गावनि फिसौखौनो दबथायनो हायाब्ला, गावनि फिसालाखौनो दबथायनो हायाब्ला। आंनि फिसालाया बबेयाव लांखो? सोर लांखो? आंनि फिसालाया गोमाबाय। आयु, मा जाखो गाब्रु थुब्रुलाय? आयौ, मा बुंनो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ। सासेया गावनि फिसौखौनो मिथिया, सासेया गावनि फिसालाखौनो मिथिया। फिसालायानो गोमानानै दङ। बिबैया बुङो बिफाखौ, बिफाया बुङो बिबैखौ। बिसोर सानै मानसियानो नङा। गावनि फिसौआनो, गावनि फिसालायानो रानजालायो बिसोरो। आयौ, आंनि फिसालाया गोमाबाय। आंनि फिसालाया गोमाबाय। बिसोरो खबरानो गैया। आयु, न'आव गैया होमबा? खना खनला नायजोब्बाय नोंसोरो? औहाय सोरांस्रि बिखुनजो, गथ'आ आंजों थानोनो नागिरा। आंजों थानो नागिराखायनो बिफाखौ बुंबाय आङो, बिफा हनै फिसौआ नोंजोंनो थाहैनो नाय होननानै। बिफाजोंबो गैयानो। आंहाबो गामि देवानि मारिनो थांगारबाय, दा फिसौआनो गैया। बिबैया आंजों था होननानै बुंदोंब्लाबो गथ'आ आंजों गैयाखायनो आं सानदों बिबैजोंनो दङ नालाय दङ। आंबो बारा थर खालामासै, आंबो गावनि खामानियाव बेस्थ' जानानै थाबाय। थैगोनहाय नोंसोरजों, थैगोन। गथ'फोरखौ बेफोरबायदि आलाय आथानि खालामजायो? आयै, ओरैनोबा साखनद्रा ओंखारसोदोंनो गथ' मानसि लांग्रा। नोंसोरो गथ' सासेखौनो नायनो हायासैना? आयै, मा जानांगौ जाखो बिदिबालाय? बहा दं मिथियाबा? खोनासं, नोंसोर दा गोसोखौ दुरबल खालामबाय थानानै गाबबाय थानानै जेबो लाब गैया। आखायाव दाबो सम दङ। दानि जुगावबो बेबायदि गाबना थानायनि सम ना? मबाइलाव जेसेबां नाम्बार दङ गासिनाबो कल खालाम, खबर लाहर। आरो वाट्सएपआव स्टेटास दोन, जोंहानि फिसालाया बिदि जानानै दङ, सोरबा नुदों नामा होननानै बुं। वाट्सएपआव नङा, फेसबुकफोराव हो। आरो जुदि बेफोरावबो राहा लामा मोनथाराखैब्ला आजिखालि मेरला इउटुबारफोरा निउस होसै। बेफोराव नोंसोरो सासेसो इउटुबारफोरखौ लिंनानै खबर होनो हाया जे जोंहानि फिसालाया बिदि जादों होननानै? औ, बिदिनो खालामलांनांसिगोन। औ नंगौथ' आफा। ओइ बिहामजो, नोंबो गाबबाय थांला। देलाय सिखादो, देलाय माबा मोनसे खालामनि राहा लामा। औ थां, नोंसोर गोख्रैनो बे खामानिखौनो माव। औ थौलाय थौआयै, बे खामानिखौनो मावहैनि जों। नै आयं मिजिं, आं नोंनियाव मोनसे खामानि लानानैसो फैदोंमोन। देलाय आयं, मा खामानि? आयं, जोंहा अलंबारनि नाम्बाराथ' नोंनियाव दङ ना? औ दङ। मा फन रायलायनो ना माथो? हारसा हिन्जाव लानानै रुजु रुमु संसार जानो नागिरदोंमोन दा। मालाय हिन्जावजों थांफादोंमोन दा तामिलनाडुआव गोरजिया थाहैनो। रुवाथि बायदि बाहायजादोंनो साल्लाया। दा फैफिन, आखायाव थाइसेबो फैसा गैयानो, हिन्जावजों थाइसेबो होजायाखै। बिदिसो जानानै दङ। औ आयं, बेनिखायनो नों मोनसे खामानि मावदोलाय। आं नोंनो फैसाखौ केस होसिगोन। नों जोंहा अलंबार बाबानि एकाउन्टावहाय नों 5,000सो सोनानै होलाय दे आयं दे। जागोन ना? हागोन ना बेसेबांखिनि खामानिखौ मावनो? जागोन दे आयं, गावनि लोगोनि थाखाय एसेबांखिनि खामानिखौबो मानो मावनो हाया जानो। आयं, आं उनाव सोसिगोन। आयं, आंनो फिसालाखौ एसे नागिरहैनोसै दे। जागोन दे आयं, थां नागिरहैदो थां। आंबो हानायखिनिखौ नागिरगोन, खबर लागोन दे। औ दे आयं, नों दा फैसाखौ एसे थाबनो सोनानै होबानो जाबाय। हेलौ बाबा अलंबार। औ आयै, फैसाखौ सोना हरबाय ना? बाबा, नै आं दासो मिजिंनियाव फैदों। मिजिंखौ बुंबाय आङो।
मिजिङा मा बुंखो सोगोन होननानै बुंदों ना आयै औ सोगोन होननानै बुंदों एसे 1 घन्टा 2 घन्टासो लेटबो जानो हागौ आबा मानो होनोब्ला बिसाबो फिसालायानो गोमानानै दङ फिसाला गोमानानै दङ बोरैथो गोमालायखो फिसालायालाय बेनोथ' ओरैनोबा साखुन्दानि दावराव दावसि जासोगासिनो बिमाबो बिफाबो बिबैबो एसेबो थरानो गैथारा बिस्रा फिसाखौ आलाय आन्थानि जेरावनो थाङो बेयावनो थुनहरलाबायो नागिरनायबो गैथारा खोनासंलाय आफा नों फैनोसै सिरि सिरि एसे नोजोर होखोमाबो दे अख्रांखौ सिनायखायो दा अख्राङानो गोमादों जागोन दे आयै फैसाथ' हाबफैखागोन जेब्ला आं दानो सिरि सिरि ओंखारलांखोमाखानोसै आं बेयाव एसेबो थानो गोसो गैला औ आफा फैसाथ' हाबहैखागोन सिन्था गैला आं बुंखाबाय नों जेसेबां हायो दानो ओंखारबोदो फिसा फैसाया 5,000 सोना हरबाय दे आफा थोखागोन दा दे आयै थोब्लाबो थोआब्लाबो आं माबा मोनसे खालामनोसै दे आफा बे हिन्जावखौ गारनानै गोख्रैनो न'आव फैथारदो आफा जोमैया न'आव दंफैखायो नों ओंखारबोबाथाय आंनाव फनल' हरदो दे आफा दे जोमैनि मा खोथा बुंदों आयै नों खनसे बुंबावलाय जोमैया न'आवनो दंफैखायो नों फैदोल' मा जाखो आयै मा जाखो नोंसो निमाहा होदो बिमा निमाहा होदो नै माथो जोंहा खारबायलिया ओइ सोरहाय सोरखौ मा खारबायलि होनदोंहाय निमाहा होगोन ना बिमा